हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो भिडिअखौ नायनायनि सिगां खोमायाव इयारफनखौ लाग्रोयोबा एसे मोजां जायो आरोना थ' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खुगायाव जि फैदों बेखौनो बुंदों आरोना माने खुगानिफ्राय जि गलांदों आरोना जियानो जा बे हिन्जावफोरनि रावा बिदि जायो हिन्जावफोरनि रावा बिदि जायो सोरबा है बेरगोनलै आदा बेरगोन बिलुना बेरगोन आरो बे लाजिनो रोङै साला निबिफोरानोथ' मा एसे अपेन जाथारखोब्रा खामानिया माने लाजिनाय गिनाय जेबोआनो गैथारला नामाब्रा मानसिफोरनावलाय लामा दथामानि पे गाबहोलायनाय जाखो आच्छा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय